खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जों दायो मोनसे ओरैबायदि समायना जायगायाव थांनो नागिरदों माने आंबो गुबुननि ब्लगावसो नुदों आरोना होमबाबो माने जों दिनैहाय थांना नायनो नागिरदों गोदान बोसोरनि पुरा नखरैनो थांगोन नखरैनो माने जोंनि गामिनि फेमिलिया नङा गुवाहाटीनि फेमिलि नै जोंनि मादै ओमफ्राय बाबु माने आगै ओमफ्राय आंनि बोराय आं थांगोन सानदुबिमोन ना हा सानदुबि नङा पबितरा आं मानो बावहरबाय थायो दहाय फार्स्टआव सानदुबिसो थांगोन होन्दोंमोन नालाय बेखौनो बुंफ्लांबाय दङ आङो पबितरा थांनो नागिरदों जोङो दायो मा होनो डिस्ट्रिक्टआ मरिगाव डिस्ट्रिक्ट आरोना दा जोङो ओंखारगासिनो थांनो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ नै ओंखारगासिनो दायो सुइटारा आंनिया लाबाय अयखौबो जागोन दे जायगा जागोन दे दे थांसै जाबायानो थौद' बेखौथ' बाहरना थौ दायो नै जोङो गाखोबाय गारि ओमफ्राय नै बिथिंजाय आंनि बोराय दङ सिगाङावहा आगै मुथु दङ ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा बुदानो आगै मुथुनि बिमाखौ नायगोमोन बाय थायोना सिगांनि ब्लगावबो नोंथांमोना नुखादों आरोना ओमफ्राय होमबाबो सोरबा सोरबा नायनो नागिरनायखाय आं दा खोन्थाना होनसै आरो नैलाय जोंनि मादै ये कहाँ से लग गया मेरे को क्या है लिपस्टिक मा लिपस्टिक इदि नाङो नामा बहुत मानसि फैदों ना बेरायनो गोदान बोसोर नालाय आंना फर्स्ट टाइम इदिखौनो दिन फैफेराखै आङो फर्स्ट टाइम आङो मोजां नुदोंना मोजां मावदोसन मावदो मावगोनथ' ओइ मोजां नंना नुवाखै माने जायगाखौ नुदों आं इदि माबायाव मालाबाबो गाखोफेराखैमोन इदि हेंगिं माबायाव ब्रिजआव होननायाहाय आं होथेबाय थागोन आं गोलैजानो गिदों नामा नोंसोर आंखौ गोलैयाना फैनानै खिन्थु बिराद मोजां मोनदों आं इदि होल्लां होथां जालायनाय ब्रिजआव मालाबाबो गाखोफेराखैमोन ভিনিগাৰৰ মুঠা নাই এটা ফটো
Hey. Picnic spot. Sih थाबायनायाव नो मेंबाय एथिंजान फैलाया माने जि मोजां नुखादो रबुयै गाखोनाय बायदि खनसे जों माबायाव मा होनो ओइयाव बेनिफ्राय फुरा दलं गोदा साइडनिफ्राय माबायदि नुयो नाय जा समायना नुखायोना आं बुंदोंमोन ना आङो सम मोनबाथाय न'निफ्राय ओंखारबोनो मोनबानो मोजां मोजां भिडिअ खालामना नोंथांमोननो देखायगोन होननानै ओमफ्राय दा नै गुवाहाटीयाव फैनाय फाजेनो आगैखौ दोननो फैनाय फाजेनो पुरा नोंथांमोननि थाखायबो जोंबो जायगा बेरायबाय नोंथांमोननि थाखायबो देखायबाय पबितरा होनो गोलावानो ना माबाया ब्रिजआ इयाव नाव दं नाव गाखोनो जोङो जिप साफारि खालामा नालाय ओरैनो साइडआव बेरायनानै थांसै आरो ना जिप साफारि खालामबा टाइमबो नांगोन बुहुत लेट जाबाय ओमफ्राय जों बेलेगाव थांबावनो नागिरदों नालाय बेरायनो ओमफ्राय मा होनो थांनो मोननाय नङा ना आरो दाबो टाइमाबो 1:00-2:00 जानोसै 1:50 जाबाय दसे जिरायनोसै बेयाव मेंबाय थौ खिथौ ओंखाम जानांगौ ओंखाम बायदि जिरायनो इखौ ओंखामखौनो जानो थांसै जानाय थांजायाव आथा बेरायनायानो जायाखै ओमफ्राय जानो आथा जाबाय नाय ओइनि बेरे मान बेरायनो बम नाङा बर' जोआ मानसि थाखायो ना इयाव इलाय मानसि दं जोआयो नाङालै जोआलै खब जाबासो गम मोनगोन जोआलै फैनोसै बेरायनो फैनाया मोखाङा सेस जाबाय आंनिया होनलायबासो नावबो दंथ' नै सालायनो हागोन गावादे गियो wah wah ए फरेननिया मा होनोमोन इखो इंराजफोरा गाननाया इदि रखमनो ओइ इनियासो इंराजफोर गाननाय वा इंराज बिदि खालामनायजों बोरैबा माबा बायदि गेमबकखौ सुवा जानोसै माबा मोनसे जिरायबाय आं ना जिरायनाङामोन होनलाय जाना लानोसै एसे बिनि उनावसो माने बाव बेरायनो थांबावनाय जायो नायनोसै आरो गरम ना भन्टी भातটো भात आन्जा गरम আছে गरम দিব একদম আহক বহক মঙ্গলবাৰত ইমান এটা মানুহ নহয় উপায় না रबिबार হ'ব লাগিছিলে বহুত মানুহ হ'লে আজিকালি सब জায়गाতে रबिबार বহুত মানুহ ओंखाम मोनफैबाय जोंनिया ओंखाम जानोसै दिनैथ' मंगलबारसो जाहैबाय नालाय बेरायनो फैबाबो निरामिसखौनो जानोसै बेयो दालि खोमा ना ओमफ्राय नैबे माबा निरामिस सबजि नामा पापर दङ ओमफ्राय नै बिथिंजा दङ सालाद गाजर आरो माबा माबि बेयो मोनसे सालाद आरोना चाटनि ओमफ्राय बेयो मा चाटनिथाय आरो नैबेखौबो हमना मोनाखै आं नैबे माबा ओमफ्राय नैबेबो मा
नैबे आलु आरो ना नाफोरसो नामा मोनामसुगोनसो जानाय नायनानै खोन्थाया आंनो जानाय नायना खोन्थानि आं आखाइ सुखाबाय नोंसोर जाबाय था जों नायबाय थानि मोजाङानो खिन्थु मानि आं दाबो हमना मोनाखै जानोसै नै दायो बिसोरबो जासिगोन नै दे बबे मा खोन्थानाय जानाय नायनानै इ मा बुस्थुनि सातनिखौथ' बुजि मोनदों खिन्थु मानि सातनि बुट माने इयो बुट ओमफ्राय माबा बै मोनसेया मेथाल मैखुन नै थालिर मैखुननि बिलाहि नै गाजर दासो एसे हमना मोनदों होनलाय माने बोदो जानोसै संख्रि लाबोनो हो बानलु सिब्र' दे जा बबेयाव मोन्दों नोंसोरलाय बानलुखौलाय ओइनो इयावनो होदों ভাল না খানা কেনেকা হৈছে হ্যাঁ गोथाव जादों ना जिउ जादों दे जा जोंबो जानोसै थालिर मैखुनथ' होयो थालिर मैखुन iya थांसै नाङालै आं थाबायनो हाया udah एकदम आंना तिल जालायबाय जानानै खनासेबो गैला नामा खनासेबो गैला बेदरबा बांसिन थांगौमोन आरो दिनै मंगलबार ना जाहा बेदराव बांसिन जानोसो हाया बेदरबा आसा बेदरबा थांनाय नङासोमोन खोमा ना ना मालाबा जानोनो हाया आङो आखाया मोदोमगोना मोदोमाखै मानाव सुनाय मोदोमाखैथ' मोदोमथाराखै मस्ला गैयाना हेल्दि खाना इफोरनोथ' मस्ला गैयियानोथ'